हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां सोमदोन औवारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज सारभिन्डी, सालाकाटि। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ खोनासंलां दिनै। ओइ सना, माबोरै बावनो हानो आं नोंजों सान हर फन रायज्लायनाय, SMS गेलेनायफोरखौ। गोसोआव फैबाय थायो जों सानैजों लानाय रादाय समायफोरखौ। आं माबोरै बावनो, आं फन SMS खालामोब्ला नों फनखौ दानना हरो, नुनानैबो नुयि बादि जानानै थायो। नोंनि खुसियानो आंनिबो खुसिमोन, नाथाय दिनै सोरनि मेगननि नोजोर नांखो आं जेबो हमनो हायासै। नोंनि बे हरखाबै नागारलांनायखौ दिनै नों आंखौ लामा ससेयावनो नागारना गालांबाय। नों बुंदोंमोन नों गोजोनै था होनना, नाथाय आं नोंनि अनगा माबोरै गोजोनै थानो हानो। नाजादोंमोन आं गोसो हमथानो, बावनो सानो बिखा बुब्राबना। बोहैयो मोदै आंनि मेगनाव, नोंहाथ' दा गोजोन खुसियाव दंसै। मानोना नोंहा दा गुबुन मोजां मोननाय दंसै, आंनिख्रुइ साबसिन।